Malaysia. Baru dia apa? Aku udah kagak. Ada YouTube channel. YouTube dong. Ayo sona deh. Like, share, and subscribe. Amra bitangni channel ko bo nontonनि support जोंसो गासिबो जौगालाङो बिथांनाबो गासिनाबो आंनाबो. Okay, thank you so much. Okay, thank you so much. Zabai enggak? Terus, Zabai. Bisa zoom kan dia? Mau sih? Bapak. Bisa. Sekali dulu. Ini lain mar. Ada mesin ada. Hari ini. Ini sama deh. Ada. Oh, deh, jangan. Kesannya udah kalah. Oke, kumpul kunci. Lalu nomor 7 mana enggak? Jangan deh. Jawab sana. Ban sudah mau belum? Haki. गावबागाव मा थानांगौ गावबागाव गावनि हबिनि सायावहाय फोथायनाय थानांगौ आरो जे साक्सेस जानो थाखायथ' नाजानांगोन जेखि जाया मानो जेखौबो नाजाखानांगोन नालाय नाजानाया थानांगोन आरो बयनावबो अब्लानो जाफुंगोन बयबो मोजाङै मोजां बे कालचारखौ जोंनि बर' सावथुनखौहाय जौगालांहोनो हायो बेखौनो आसा खालामो सिगांनि सावथुन आरो दानि सावथुन बर' सावथुन बेसेबां माबायदि दिफारेन्सआथ' आंथ' मा बुंबावनो एखेयानो जाहैबाय दानियावथ' जे जायो आरो आवगायनि समावथ' बांद्राय दावखोनायबो नुनो मोनामोन नाथाय दा दावखोहांगासिनो बेबायदिनो दावखोलांबाय थानांगौ बर' सावथुनखौ लांनो थाखाय माबायदि खालामब्ला साबसिन जायो बेखौथ' बयनिबो सापर्ट नांगोन जों दावखोलांगोन जोंनि दावखोनो हाया बयनिबो रायजो राजानि गासैनिबो सापर्ट नांगोन अब्लानो जाफुंलांजोबगोन आरो गासैबो खामानियाथ' बेनो आरो फरायनायजों लोगोसे लांफागासिनो दङ आरो लांफाबाय थागोन आरो बर' सावथुनावहाय जेब्लासिम हायो एब्लासिम आंनिया मनीषा Hey guys, chicken pokora ini last battery di mwnwbai lah. Is mencil loh guys, ada. Mari dulu. Mau sana? Ada. Oi, sana. Duduk mana? Maaf. Pan. Yo ma, ini berim ke, Mitro, moजां ना? बहुत मोजां नांबाय। Hi guys, फाइना बहुत मोजां नांबाय। Don ना? बहुत बढिया। मोजां नांदों ना फाइनानै? बहुत मोजां नांदों। मा जाखो खुगाखौ सिनाव खनसे चिकेन पकरा जाबाय चिकेन पकरा जानानै ओरैजाय फैदो थुदो